बे समाव मोनसे गोनांथार खौरां मिरुनि आइन मन्थ्रि किरेन रिजिजुआ लामानि गारि जाब्रबथायाव खुनुरुखुम जिउ रैखा मोनदों। दिनै आइन मन्थ्रि किरेन रिजिजुनि गारिखौ गंसे ट्राकआ सौख्राङो। नाथाय खाफाल गोनाङै मिरुनि मन्थ्रि आरो माखासे रैखाथि हानजायाबो जिउ रैखाथि मोनो। बे जाथाया जम्मु काश्मीरनि रामबन जिल्लायाव नुजाथिदोंमोन। लिगेल सार्भिस केम्पआव बाहागो लानो थाखाय जम्मुनिफ्राय उदयपुरसिम मिरुनि मन्थ्रि किरेन रिजिजुआ थांगासिनो दंमोन। बे समावनो हरखाब गंसे ट्राकआ मन्थ्रि किरेन रिजिजुनि गाखोनाय गारिखौ सौख्राङो। जाहोनाव गारिया खहा जादोंब्लाबो मन्थ्रिजों लोगोसे सासेबो फाइखिफ्रा खहा जायाखै होननानै मिथिनो मोन्दों। मन्थ्रि किरेन रिजिजुआबो जाथायनिफ्राय रैखाथि मोननायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। फारसेथिं बे जाथायनि सायाव संदाननाय जागोन होननानै जायगानि पुलिस बिफाना फोरमायबावदों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।